उनाव नोजोर होनानै नाय नों आगै नुगोन नों नोंनिनो सावगारि। आं दिनै बर' मिउजिक भिडिअ'नि गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर मिउजिक भिडिअ'नि नामानो जादों सिम कार्ड बायदि लोगोफोर। प्रडिउसारा जाबाय जोंना बरिया, हिर' हिर'इना जाबाय लिंसार बसुमतारी, जोंना सिंगारानो जादों जोंना थाजिम आरो फुंबिलि, डाइरेक्सन खालामदों जोंना सोरां बसुमतारी। जोबोद मोजां लोगोफोर, लिंसार मोसानायखौ आं बिराद मोजां मोनो लोगोफोर। बिनि मुभ्सफोरखौ स्टाइल एक्टिंफोरखौ बिराद मोजां मोनो आरोना। हिर'नि बेस्ट नुथाय माने बर' फिल्म इन्डास्ट्रियाव आरोना। आंनि मेगनाव नोजोर होनानै नाय नों नोंनिनो सावगारि। आंनि बे खोनासं नों आगै खोनागोन नोंखौनो लिंहरना। आंनि मेगनाव नोजोर होनानै नाय जोबोद बरिया खोनादों, जोबोद गुसु गुदुं दाउ मैना बायदि। बिथांमोना जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जोबोद मोजां खामानि मावलांगासिनो दं। बिथांमोना जोबोद साबायखर। आंनि आपडेटखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, भिडिअखौ कमेन्ट खालाम आरोना। ओमफ्राय लोगोफोरनो शेयारबो खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। बेबायदिनो आपडेट सानफ्रामबो नुनो मोनगोन आरोना लोगोफोर। गोजोन्थों। आर्मि फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव बेयाव भिडिअआ क्लियारलि दं आरोना, थांनानै नायनो दाबाव लोगोफोर।